खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि बड'लेण्ड सोमावसारनायाव गिबि मुंख्लं जानाय सुजित नार्जारिनि 37थि थैनाय सान फालिनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्रा फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा फोरमायदि दिनैनि साना बर' हारिनि मोनसे जारिमिनारि सान। बर' हारिनि जारिमिनाव 12 जुननि हाबाफारिया जाय समाव फैयो दुलाराय बर' माहारिया गोसोखाङो जे जोंनि थांखि आरो सिमाङा आलादा रायजो दानाय आरो जाय जेखि सोंथि खालामा मानो दुलाराय बर' फरायसा आफादनि इसिं आरो बायजो आरो साफ्रोमबो मावथिनि थै मेलेम मोदोम बिखा बिख्लुआव मुंख्लंफोरनि सिमां आरो आलादा रायजो दानायनि सिमां लोगोसे बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि सिमाङा अरायबो दं आरो जों बेखौ माब्लाबाबो बावा। मुंख्लंफोरनि बेसेन गोसा जिउ बाउसोमनाय आरो बिथांमोननि सिमाङा गोथों महरै जेब्लायबो थागोन आरो जोबथा थांखिसिम जों जोंनि हाबाफारिखौ मावलांगोन आरो 10 बोसोरनि उनाव भारतनि बिसायख'थियाव सासे बर' दैदेनगिरि जयन्त बसुमतारीखौ MP महरै मोननो हानानै बर' अनाबर'नि थासारिखौ फेजेननो हाबाय आरो लकसभा आरो रायजो सभानि सानैबो MPआ दिल्लीयाव थांनानै BTR एकर्डनि दफा मावफुंनायनि थाखाय खामानि मावगोन होनना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। दिपेन बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव आरोबाव मा बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। 12 जुन बड'लेण्ड मुंख्लं सान आरो दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्ला एबसुनि हेफाजाब आरो जोंहा जमदुवार दख'रा एबसुनि जि मददनि गेजेरजों रायमना नेशनेल पार्कनि साखाथियाव थानाय बे रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि लांगोनायाव जोङो बड'लेण्ड मुंख्लं सान सुजित नार्जारि बिथांनि जि थैनाय सान बड'लेण्ड आन्दलननि गिबि मुंख्लं सुजित नार्जारि बिथांनि बे जि सानखौ मुंख्लं सान हिसाबै जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनिफ्राय फालिबोदों आरो 37थि मुंख्लं सानखौ दिनै जों बेयाव मोजाङैनो खुंफुंदों। फुंबिलिनि फिरफिला बिरहोनाय आरो फुंबिलिनि आर'जआ अलरेडि जोबनानै थांबाय। दिनैनि बे सानाव बड'लेण्ड आन्दलनाव मुंख्लं जानाय 1135 जन मुंख्लं बिथांमोननि सोरगोआरि जिउनि आलो गोजोननि थाखाय आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों। सुजित नार्जारि बिथांनि सोरगोआरि जिउनि आलो गोजोननि थाखाय आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबदों। बड'लेण्ड दाबि आरो बड'लेण्ड आन्दलनखौ बर' हारिनि गेरेमसा माहारि दानाय आलादा रायजोनि जि दाबि बर' हारिनि आत्ममर्यादा आत्मरैखा आरो आत्मसन्मान जोंनि जि माने सेल्फ डिटारमिनेसनखौ लानानै बड'फाया आलादा रायजोनि दाबि दैखांदोंमोन। बिथाङा दिनै जोंनि गेजेराव गैलिया आरो बिथांनि सोरगोआरि जिउमानि थाखायबो दिनै आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबदों। बड'लेण्ड आन्दलननि गेजेरजों 1135 जन एबसुनि आन्दलनाव मुंख्लं जादों आत्म बलिदान गावनि जिउखौ बाउसोमनो गोनां जादों। NDPनि आन्दलन BLTनि आन्दलन गासै 5,000निबो बांसिन दिनै जोङो आत्म बलिदान होनो गोनां जाबाय आरो बे दिनैनि साना मोनसे जारिमिनारि सान। बर' हारिनि जारिमिनाव जे समाव 12 जुननि जे हाबाफारिया फैयो दुलाराय बर' माहारिया बयबो गोसोखाङो जोंनि आल्टिमेट थांखिया आलादा रायजो, जोंनि आल्टिमेट सिमाङा आलादा रायजो। जाय जेखि बुङा मानो जाय जेखि कुइसन खालाया मानो दुलाराय बर' फरायसा आफादनि इसिं आरो बायजो दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथिनि थै मोदोम मेलेम बिखा बिख्लोआव आलादा रायजोनि जि सिमां मुंख्लंफोरनि सिमां बड'फानि जि मोनसे आलादा रायजो दाबिनानै बर' हारिखौ जौगासार गेरेमसा माहारि दानायनि जि सिमां बे सिमांखौ जों मालाबा बावाखै आरो बावनायनि खोथा गैया। दा बेखायनो दिनैनि बे सानाव जोंनि जि मोनसे जि जार्नि जि मोनसे पलिटिकेल आरो गणतान्त्रिक आरो कनस्टिटिउसनेल जि मोनसे मोन्थायखौ लानानै जों जि जार्नि बे जार्निया जि मुंख्लंफोरनि बाउसोमनायनि जि मोनसे फिथाइ जोङो 93 आव BSc सुक्ति मोनबाय, 2003 आव BTC 6 सिडुल जोङो गोरोबथा मोनदों आरो 2020 सनाव जोङो गोजोन गोरोबथा जि मोनसे देरसिन गोरोबथा आरो बे 6थि फारिलाइखौनो बिथा खालामनानै मर अट'नमिनि बाथ्रा सेल्फ अट'नमिनि बाथ्रा एरिया एक्सटेनसननि बाथ्रा जेराव नोङो समस्ति बांहोनायनि बाथ्रा पावार एन्ड फांसन बांहोनायनि बाथ्रा इनस्टिटिउसन गायसननायनि गेजेरजों आबुं आरो रोखा महर होनानै जोंनि जोबथा थांखि आलादा रायजोसिम थांनायनि जि मोनसे स्ट्राक्चारेल जि मोनसे एरेन्जमेन्ट बे एरेन्जमेन्टनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानिखौ जोङो दिनै मावगासिनो दङ। दा बेखायनो दुलाराय बर' माहारिया
माब्लाबाबो बावाखै जोंनि आल्टिमेट थांखिखौ नाथाय जोङो आगानसे आगाननै आगानथाम जों आवगायबाय आरो जोङो जोबथा थांखिसिम जोंनि गणतान्त्रिक आरो राजनितिक जि मोनसे इनिसियेटिभनि गेजेरजों जोङो बेखौ मोनफुंनांगोन बेखायनो मुंख्लंफोरनि जि बेसेन गोसा जिउ बावसोमनाय बिथांमोननि जि बावसोमनायनि गेजेरजों जि मोनसे सिमां बे सिमाङा गोथां महरै जेब्लाबो थागोन आरो जोबथा थांखिसिम जोंनि हाबाफारिखौ मावलांनांगोन बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे राजनितिक जि जार्नि जोङो गणतान्त्रिक माहारियारि फरायसा आफादब्लाबो राजखान्थियारि दाबि इस्युखौ लानानै हाबा मावनायनि बेलायाव राजखान्थियारि जि मोनसे इनिसियेटिभखौबो जोङो सम सम लाबोनो गोनां जादों 2020 सननि सान्थि सुक्तिनि उनाव मानगोनां प्रमद बर' बिथांनि टीमखौ दिनै काउन्सिलाव एकर्ड इमप्लिमेन्टेशननि सार्थआव बर' हारिनि सार्थआव जोङो बेयाव बिथांमोनखौ माने पावाराव लाबोदों 2021 सनाव आसाम बिधान सभायाव 8 जन एमएलए देरहाहोनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम एसेम्ब्लियाव आसामनि बे रायजोनि जि पलिटिक्स आरो जाति दानायनि पलिटिक्सखौ बर' हारिनि पलिटिकेल बर' हारिनि सार्थआ जाहाथे बेयाव बांसिन मर्यादा मोनो बेखौ खामानि मावनो थाखाय जोङो देरहाहोबाय बिनि उनाव राज्यो सभायाव 2022 आव जोङो एमपि मोनबाय मानगोनां रोनगोरा नार्जारी बिथांखौ जों आसाम बिधान सभायाव मन्त्रि मोनबाय मानगोनां उरखाव गोरा ब्रह्म बिथांखौ आरो जोंहा 7 जन एमएलए आरो लोगोसेनो दिनै 2026 सनाव भारतनि जि जेनेरेल इलेक्शन बे बिसायख'थियाव जयन्त बसुमतारी बिथांखौ क'क्राझार 1 नम्बर एसटि लकसभा समस्तिनिफ्राय देरहासार होनानै 10 बोसोरनि उनाव बर' अनाबर' हिंसानि जि मोनसे थासारि दंमोन बे गासैखौबो डिफिट खालामनानै बर' मानसिखौ फिन रिगेइन खालामनानै फिन जोङो दिल्लीयाव दैथायहरनानै लकसभा आरो राज्यो सभायाव साफा साफा दिनै एमपि जोङो बे मोननो हाबाय आरो बे एमपिया दिनै थारैनो दिल्लीयाव थांनानै एकर्डनि दफा मावफुंनायनि थाखाय बिथांमोना खामानि मावगोन दा बेखायनो बाथ्राया जाबाय स्पष्ट बिटिआर सुक्ति मावफुंनायनि थाखाय जि मोनसे राजनितिक मजबुत मोनसे थासारि दानानै होनांगौमोन बेखौ दाबाय आरो सुक्तिनि दफा बायदियै समस्ति दानाय समस्तिनि सिमा बारायनाय बिटिआरनि सिमा बारायनाय पावर एन्ड फांसन साबजेक्ट बांहोनाय आर्टिकेल 280 नि बाथ्रा बर' कसारी काउन्सिलाव भिलेज नटिफिकेसन सोनांगौ भिलेज इनक्लुजन बिटिआरआव गामि सोसननांगौ सनितपुर बिश्वनाथनिफ्राय बे कार्बि आंलंनि एसटि हिलनि मर्यादा एनडिबिनि दैदेनगिरिफोरनि जिखिनि जेंना जेंसि दङ केस उइथड्र खालामनांगौ रिहेबिलिटेसन मार्टियार परियालनि एक्सग्रेसिया जेलाव थानाय एनडिबिफोरखौ दिहुननानै लाबोनांगौ आरो लोगोसेयैनो जोंनि इउनिभार्सिटि कलेज इनफ्रास्ट्राक्चार गायसननांगौ बिनि थाखाय दिल्लीयाव नरेन्द्र मदिखौ जोङो खावलायदों आरो जोंनिफ्राय थांनाय दैदेनगिरि बिथांमोना जाहाथे 100% खामानि मावनो हायो आरो मदि बिथांखौ खावलायदों जोङो जे फैबाय थानाय 6 दाननि गेजेराव बिटिआर सुक्तिखौ 100% मावफुंनांगोन आरो जुदि मावफुङाब्ला गणतान्त्रिक आन्दोलन खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स एडुकेशन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफि इकनमिक्स जिअग्राफि एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls by the थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन गुवारै मिथिसारनो थाखाय
9954505027 8011 337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।